खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 3 जुलाइ 2023 बाराय जाबाय समबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम पुलिसा गोख्रों सिग्रोमनाय आसाम, नागालेन्ड आरो वेस्ट बेंगल रायजोनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय KLO आरो BLA बर' लिबारेशन आर्मी मुंनि टेररिस्ट गेंनि गासै 7 केडारफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय दावहारु बर' उदालगुरि डिस्ट्रिक्टनि थागिबि, अमित बर' उदालगुरि डिस्ट्रिक्टनि थागिबि, बुद्धिमान देबारमा कार्बि आंलंनि थागिबि, बुमसा चन्द्र बर' दरं डिस्ट्रिक्टनि थागिबि, बिजय तेरं कार्बि आंलं जिल्लानि थागिबि, रेनगोना ब्रह्म उदालगुरि जिल्लानि थागिबि आरो काजल रय तामुलपुर डिस्ट्रिक्टनि थागिबि। 25,000 मानसिफोरा बिहु मोसानो थाखाय साखा फारा खालामगासिनो दङ। आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसाम सोरखारा गोदान दिल्लीयाव ग्रेन्ड बिहु पारफर्मेन्स अर्गानाइज खालामगोन होननानै फोसावनानै होदों। बे ग्रेन्ड बिहु डेन्स एबा बिहु मोसानायाव गासै 25,000 आइजोफोर आरो हौवाफोरा बाहागो लानो थाखाय साखा फारा जाखाबाय होननानै बिथाङा फोरमायदों। बङाइगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आबैयापुरियाव जोबथेसालियाव जोबना दोनजानाय सासे दायनिगिरिया जोबथेसालिनि सिङाव गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय बिशाल बाजपर, 20 बोसोर बैसोनि। बिशाल बाजपरा सिखाव खावनाय केसनि थाखाय जोबथेसालियाव दोनजादोंमोन। गिथाव बाथाव अर खामदों। बे गिथाव बाथाव अर खामनायजों सिलिंखार आरो बिलिंखार जानायजों लोगोसे 2 सुबुङा अरजों खामथाबजादों। आन्ध्र प्रदेश रायजोनि अच्युतापुरमाव गंसे सैथि फार्मा कम्पानियाव ब्लास्ट जानानै गिथाव बाथाव अर खामनायजों 2 सुबुङा अरजों खामथाबजानानै अबथिरायै जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन 5 सुबुङा अरजों खामजानानै गाज्रि रोखोमै गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ NTR सोरखारि फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय नुनमाटि ओनसोलनि सुनसालियाव सासे सिखावा सासे आइजोखौ गाग्लोबनानै आइजोनिफ्राय रां आरो माखासे गोनांथि मुवा बेसादफोरखौ लाना खारलांदों। आइजोआ जेब्ला टाउननिफ्राय न' फारसे थांफिनगासिनो दंमोन अब्लानो लामा ससेयाव बे जाथाया जादोंमोन आरो आइजोआ गाग्लोबजानानै गोब्राब जोखोमबो जादों। उनाव बे आइजोआ बे जाथायनि सायाव पुलिसनो केस होनानै बे जाथायाव धर्मबीर मुंनि सासे सुबुङा लोब्बा दं होननानै आइजोआ सन्देह खालामखांनायनि उनाव पुलिसआ धर्मबीरनि आदबखौ नागिरनो थाखाय नागिरनाय खामानिखौ खालामगासिनो दङ। मोनसे गिथाव बाथाव जाथाय आरो बे गिथाव बाथाव जाथाया CCTV केमेरायाव रेकर्ड जाजोबदों। लोगोसे ससियेल मिडियायावबो गोबां भाइरेल जागासिनो दङ। तेलेंगाना रायजोनि सूर्यापीठआव सासे 28 बोसोर बैसोनि सेंग्राखौ 4 दुथांफोरा थांनानै मानसिफोरनि गेजेरावनो गोबौआसारजों दांख्लाब सुख्लाब खालामनानै गारना गालांदों। उनाव गाग्लोबजानाय सेंग्राखौ साखाथिनि मानसिफोरा नुनो मोननानै फाहामसालिसिम लांनाय जादों आरो जुदि हस्पिटालाव थाब लांनाय जायामोनब्लाथाय बे सेंग्राया थैगौमोन होननानै थैसिगौमोन होननानै मानसिफोरा बुंदों। गाग्लोबजानाय सेंग्रानि मुङा जाबाय C. सन्तोष। उनाव पुलिसआ गाग्लोबग्राफोरखौ 4 दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनाय जादों। बिसोरनि मुङा जाबाय P. कृष्णा, मणिदीप, P. महेश आरो प्रेम नायडू। लोगोसे बे जाथाया CCTV केमेरायाव रेकर्ड जानायजों लोगोसे बे जाथाया आरो बे जाथायनि भिडिअ'आ ससियेल मिडियानि गेजेराव गोबां भाइरेलबो जादों। आसामनि गवालपारा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय लोखिपुर हाग्रा ओनसोलाव सासे आइजोआ मैदेर फालोनि सिगाङाव थांना लाफ्लांनायाव मैदेर फालोजों गाग्लोबजानानै इनाय बुथारजादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय सुतुरि राभा, 85 बोसोर बैसोनि। आसामनि सनापुराव सासे 16 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ सासे दुथां सुबुङा जिनाहारि खालामनानै इनाय बुथारसे बुथारनानै हिनजावसानि गोथै सहखौ दिगारु दैमायाव गारना दोनदों। उनाव पुलिसआ गोथै सहखौ बोखांनानै जाथायनि सायाव नायबिजिरनानै दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरि दुथांनि मुङा जाबाय बाबलु तुमुं। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय।
डिलिमिटेसननि ड्राफ्टखौ जोंबो गोजोननाय गैया। बे डिलिमिटेसननि ड्राफ्ट फोसावनायाव इउपिपिएल आरो एबसुआ लोब्बा दं होननानै हाग्रा मुलार बिथाङा अजद दैखांनायनि सायाव हाग्रा मुलार बिथाङा मालाबा खृष्टान मालाबा मुसलमान जाफ्लांनानै राजखान्थि खालामनानै लाब गैया, राजखान्थिया आलादा धोरोमा आलादा होननानै रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव रोखा बुंथिदों। राथि गामिया थांनाय 17 बोसोर बिपिएफखौनो सापर्ट खालामदोंमोन। बिथांमोना बिपिएफनिफ्राय बहुद आसा खालामदोंमोन, बिथांमोना गावसिनि खुगाजों बुंथिना लाबाय। आरो मेइन जेंना हानि, बे हाखौ होगोन होननानै खाम्फा बरगयारी बिथाङा थगायबोदोंमोन, बिथांमोना जोंनि सिगाङाव फोरमायथिदों। नाथाय जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव उइलसन हासदानि बे रायजो राजाफोरजों सावरायनाय बायदियै दिनै मदाति, पश्चिम गलाजार, बेनिफ्राय उत्तर अनिकाता बे मोनथाम गामिनि हानि जेंनाखौ जोङो पारमानेन्टलि रिजल्भ खालामनो हाबाय। गासिबो माने हानि जेंनायानो जोब्बाय। ड्रन सार्भे खालामबाय। बयनिख्रुइ माने रंजाथावना बाथ्राया जादों खाम्फा बिथाङा उत्तर अनिकातायाव 40 बिगा हा दङमोन, गावनि हाखौनो बानायना लानो हायाखैमोन, दिनै प्रमद बिथाङा बानायनानै होबाय। गतिके रायजो राजाफ्रा खोब खुसि बे हाखौ मोननायनि थाखाय। हा गैयाबाथ' जों मानसि हिसाबै सिनायथि लानायानो खोब गोब्राब जायो, जायनि जाहोनाव दिनै टटेल 52 गामिनि रायजो राजाफ्रा इउपिपिएलआव जइन जाबाय। आरो इउपिपिएलखौ देरहासार होनानै भबिष्यत जोंनि बर' सावथाल, बर' राजबंशी, बर' नेपालि, बर' उराव जेसेबां जोंनि माने मिसआन्डारस्टेन्डिं दङ बेखौ फोजोबनायनि थांखिजोंनो जोङो दिनै ज' आखाइ हमलायनानै इउपिपिएलखौ गोजौआव लांनायनि थाखाय टारगेटजों दिनै इउपिपिएल दोलोआव बिथांमोना जइन जादों। सार, बावैसो सान सिगां भारत सरकारा फोसावनाय डिलिमिटेसन ड्राफ्टखौ उदालगुरिनि रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनाखै होननानै बुंदों। बेथ' ड्राफ्टसो, फाइनेलथ' जायाखै नालाय। दा जोंहा माबा मोनसे अजद दङब्ला बिनि सायावहाय सोदांफिननायनि दाबो खाबु दङ, समा फैगासिनो दङ। नंखायनो ड्राफ्टनि सायाव सावरायनायनि, अजद दैखांलायनायनि बयहाबो मोन्थाय दङ। आरो बेखौ जोंबो बे अजदखौ जोंबो खालामदों, जोंबो सेटिसफाइ नङा, बेनि सायाव जोङो सावरायगासिनो दङ। नाथाय सार, हाग्रामा महिलारिया मैयासो बे डिलिमिटेसन ड्राफ्ट फोसावनायाव एबसु आरो इउपिपिएलआ लोब्बा दं होननानै बुंदों। आरे सरकाराथ' जोंनि लुबैनाय बायदि जानांगौ होननानै आपिलखौ खालामखागोन। आरो दाबो जों आपिल खालामगोन। उदालगुरिनि एमपि माबानि बियाबनि सिङावहाय जोंहा सेटिसफाइ जायाखै, बेखौ जों आबसु नङा। साफ्रोमबो बर', साफ्रोमबो बिटिसि बासियानो बर' सानथालि बिदि डिफारेन्स गैयालासेनो साफ्रोमबो आपिल खालामगोन। बेयाव हाग्रामाया राजखान्थि गेलेनो नागिरबा जागोन नामा? मालाबा खृष्टान जाफ्लानाय, मालाबा सतजंखि जाफ्लानाय, मालाबा मुसलमान जाफ्लानाय, जों बिदि राजखान्थि खालामा। राजखान्थिया आलदा, धोरोमा आलदा। जों बेफोरबायदि धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनो नागिराखै। बे धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनायनि थाखायनोथ' बर'नि गेजेराव मोनसे समाव खृष्टान हिन्दुनि डिफारेन्स फैदोंमोन। बेखौनो आरो दा बिपिएफआ सोरनिबा फाफ्लियाव हमनानै खालामफिननो नागिरदों। थेंक इउ। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।